खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बिपिएफ दोलोनि थाखाय 2025 मायथाइनि बिसायख'थियानो जोबथा बिसायख'थि बे बाथ्राखौनो बुंदों बावैसो सान सिगां बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जाहैनाय बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथाङा बे 2025 नि इलेक्शनानो लास्ट जागोन बिपिएफनि थाखाय बेनो लास्ट नंगौ बिथां हितेश बसुमतारीया हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि बेरेखायै माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंदों दि 2025 मायथाइनि बिसायख'थियानो बिपिएफ दोलोनि थाखाय जोबथा बिसायख'थि जागोन हाग्रामा महिलारिया दिनै सोरखौ लानानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों हाग्रामा महिलारिनि बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनो खोथा होनाया फुलजारि बायदिसो जादों बिथाङा होनो हानाय अधिकार गैया होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारीया आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिया गिदिर खोथा बुंगासिनो दं नाथाय बिथाङा दासो मानो बुंदों थांनाय दिनफोराव बिथाङानोथ' बिटिसिनि गाहायमोन रायजो राजाफोरा जुदि हाग्रामानि खामानि मावनायाव गमामायैनो गोजोननाय दंमोनब्ला दिनै हाग्रामाया सिब जाना थागौमोन बिथांजों गोजोननाय गैयैखायनो दिनै इउपिपिएलखौ रायजो राजाफोरा सायख'दों ग्राउन्डआव मोजाङै नायोब्ला आरो हिसाब खालामोब्ला इउपिपिएलानो फिन सरकार दागोन होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां हितेश बसुमतारीया बेनि अनगायैबो बिथां हितेश बसुमतारीया मा गोख्रों बाथ्रा बुंथिबावखो फै जों आबुङै मिथिना लानि बे 2025 नि इलेक्शनानो लास्ट जागोन बिपिएफनि थाखाय बेनो लास्ट बे इलेक्शनानो औ बेखौनो बुंनो हायो हाग्रामाया दिनै सोरखौ लानानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों नानानता घोषणा खालामदों इलेक्शननि आगोलावथ' बिदि मा होनो फुलजारि मारिनाय होना होमबा घोषणा खालामदों बिथाङाथ' माने घोषणासो खालामनो हागौ होनो हानायनि अधिकारथ' गैया नङाना दिनै प्रमद बर' बिथाङा सासनाव दङ इउपिपिएलनि सरकार बिटिसि गभर्नमेन्ट बिटिसिनि इलेक्शना सेप्तेम्बराव जागोन अब्लाबो आसामाव सरकार दं दिनै आरो बोसोरसे थाबावगोन आसामाव माने एसेम्बलि क'आलिसन बिजेपिजों जिथु क'आलिसन बेयो आरो बोसोरसे थाबावगोन रायजोआ एथ'ग्राब माने बुजियि नङा जे बे खोथाफोरखौ नाया बिदि नङा दिल्लीयाव दिनै सरकार दं दाख्लैसो सरकार दादों नरेन्द्र मदि बिजेपिनि सरकार सोलिगासिनो दं बेवहाय सानै एमपि दं आसामाव दिनै सरकार दं क'आलिसन मन्थ्रि दं केबिनेटनि रायजोआ सोरखौ प्रिफार खालामगोन सोरखौ नायगोन सोरनि मोखांखौ नायगोन बिथाङाथ' गिदिर खोथा बुंदों गाबोन ओरै खालामगोन थोरै खालामगोन ओरै होगोन दासो मानो बुंदों बे थांनाय दिनफोराव बिथाङानोथ' शिबमोन रायजोआ जुदि गमामायैनो सन्तुष्ट'मोनब्ला बिथांनि खामानियाव हयथ' दिनै बिथाङा शिब जानानै थागौमोन बिथांखौ असन्तुष्ट जानानैनो दिनै माने इउपिपिएलखौ ग्रहण खालामदों रायजोआ आरो दिनै जनप्रियता बांगासिनो दं 4.5 बोसोर जाबाय आरो बेनि दारै माने बहुत मानसिफोर इउपिपिएलाव जगदान जादों माखासे मिडियायाव बुंबाय थादों देखायबाय थादों बेफोर गिदिर खोथा नङा किन्तु ग्राउन्डआव जिथु नायोब्ला बेफोरखौ मोजाङै नायोब्ला हिसाब किताब खालामोबा इउपिपिएलानो सरकार दागोन प्रमदनि नेतृत्वआव सरकार दागोन आं दिल्ली सरकार दिसपुर सरकार दं दिनै दिनाव बिटिसिआव सरकार दं मन्थ्रि दं गासिबो दंजोबो एभ्रिथिं दं दा बेखौ गारना रायजोआ सोबाव थांनांगौ